खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथिखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 31 मार्च 2022 इं बृहस्पतिबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं रिमा बसुमतारिया। मेष राशि साननायफ्रा जाफुङैयाव गोसोखौ खामग्लिखांनाय बायदि मोनगोन, गोसोखौ लोरबां दाखालाम। वृष राशि जेखि फालांगि मावा मानो आय जागोन, धोना बांगोन, गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि मानिबा फुजा होनांगौ दंब्ला होनो हागोन, दिनै साना मोजां। कर्कट राशि सोरजोंबा बायदिसिना होननानै निन्दा होजाबायनो हागौ, गोसोखौ हमथानानै थानाया मोजां। सिंह राशि मानिबा दुखु गोनां खौरां खोनानो हागौ, गोसोखौ सान्ति मोननाय नङा। कन्या राशि मुवा बेसाद मोननो लुबैनाया बांगोन, गोसो हमथानानै सोलिनांगोन। तुला राशि जेखि मावा जाफुंसारनो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां, गोजोननाय मोनगोन। वृश्चिक राशि सोरजोंबाफोर हिंसा खालामजानो हागौ, जेथिंबो सांग्रां जानानै थानांगोन। धनु राशि जेखि जाया गुबुनफोरनि सिगाङाव हायगानानै थानांगोन, गोसो हमथानानै थानाया मोजां। मकर राशि सोरनिबा अननायाव मुवा बेसाद मोननो हागौ, गोजोननायजों सम बारहोनो हागोन। कुम्भ राशि बायदिसिना सानखांनानै गिनाय सोमजिखांनो हागौ, गोसोखौ लोरबां दाखालाम। मीन राशि सोरबा मोजां सुबुंजों गोथारै गोरोबलायनो हागोन, दिनैनि साना मोजां, गोजोन मोनगोन। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।